आं दिनैसिम आंनि हिन्जावजों लागायलायदों खालामलायदों आंनि हिन्जावखौ बिदि खालामदों मादों आं बेखौ दैदननि कल रेकर्डिं भाइरेल जाबाय थानायखौ नुदों मोनदों मानि थाखाय भाइरेल जाबाय थादों मानि थाखाय भाइरेल खालामदों बे भिडिअ खोनासंनानै ला बे कल रेकर्डिंखौ मोजाङै खोनाबाय फिसाला आं नोंखौ जिखुनु नोंखौ लोगो हमगासिनो दं अबे जायगायाव लोगो हमलाय आं थांगासिनो नङा नों खोनासंग्रो नों ओमफ्राय आंथ' दा बुंना होजोब्बाय आरो बुंना होखांनायनि उनाव दा रायज्लायना मा मोनबावगोन दे जेनेबा आं नोंखौ सिगाङाव मा होनामोन नों आंजों फैनानै मोजां आफस जाबाय होननानै होनबा दाया सोरनिलै बिफा सानना नायलाय नोङो आं जेबो सानाखैमोन खालामनोसै होननानै नों आंजोंहाय नुजाफैयासैबा नों दा अबहाय दं आंथ' दा न'आवनो दं आं खुसआव थांगासिनो ओमफ्राय नों आनननि सिगाङाव बुंहरबाय थानानैलाय मा मोनो आननालाय मा मोनथिगौ दाया नोंसो नोंहा नै खोनाबाय आनना जोंनि लोगोफोरजों ज' खिथादों नालाय ओमफ्राय आनना खिथाफेराखै माखौ खिथाखो आं बेखौ मिथिया आं दिनैसिम आंनि हिन्जावजों लागायलायदों खालामलायदों आंनि हिन्जावखौ बिदि खालामदों मादों आं बेखौ दिनैसिम नोंनि हिन्जावनो खोन्थाहरबावाखै दाबो बुजिबाय नोंखौ अननानैनो खोनाबाय ओइ फिसाला नोङो जिखुनु नोङो न'आव फैदो आंबो थांगासिनो दं दसे खुसुआव जों मा खालामगोन ओमफ्राय जेनेबा हा खुसुआव मा खालामगोन जेनेबा दे लोगो हमनानै आं नोंजों एसे देखा जानो लुबैदों आं देखाखौलाय मानो नांबावगौ दालाय देखाखौलाय मानो नांबावगौ आंनि न'खरखौ आं दंस' खालामखानाय जाखाबाय आरो मा रायज्लायनानै मा लाब दंबावो मैया दाख्लैहाय नोङो दुर्गा फुजानि लोखि फुजानि दुर्गा फुजानि सिगां नोंखौ आङो मोजां फैसाखौ हरफिनदो होनना बुंबाय आङो नोंखौहाय आङो हयथ' फुजा जोब्बानो जों लोगो रायज्लायगोन होननानै बुंदों आं नोंखौहाय आरो जेनेबा दे आंनि हिन्जावखौ नोङो अनेक बायदिसिना खोन्था नोङो खालामबाय जेनेब्ला बेफोरबायदि थांनो गोसो गैयैखौनो बेफोरबायदि खालामबावबाय नोङो आं बेखौ जेबो सानबावाखैमोन मिथिबाय फिसाला बे खोथाखौ दा नों आंजों जेरैबा नोङो आंजों लोगोसे रायज्लायगोन नों गासिबो मोनथिजोबगोन नों माबायदि खोथाखौ बेखौ नों आं फेस मोनथिजोबगोन नों आं नोंखौ दाख्लै नोंलाय मेरला खोथा दं होननानैहाय नोंखौहाय सोर नुदों सोर नुवा गासिबो आंनाव फट' दंजोबो नों लांनायखौ रेखायाबो नुदों मिथिबाय सोर रेखा नोंखौ सिनाया नोंखौ सिनाया बे रुमावनो थायो बे रेखाया दे दाहाय फन बुगोन आं खोनाया दाहाय फन बुदो दे आङो नै थांगासिनो दं दा दे भिडिअखौ नायनानैथ' बुजिखाबाय जानो हागौ दैदेना मा बुंदों मानि थाखाय भाइरेल खालामदों दैदेना कल रेकर्डिंफोरखौ गोबां भाइरेल खालामगासिनो आरो थ' बिदि फुल भिडिअ नायनो थाखायबा नोंथांमोना दैदेननि चेनेलाव थांना नायहैबानो जाबाय गासैखौ मिथिजोबगोन फुल भिडिअ नुगोन नोंथांमोना लोगोफोर बाय बाय